आं थांसै I love you I love you too मोजाङै था थाब फैफिन आं नोंनि अनगा थानो हानाय नङा नोंनि मोनसे जिउ आंनि मोनसे जिउ नोंनि मोनसे जिउ आंनि मोनसे जिउ मोननैजों मोनसेल' जिउ मोननैजों हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आरोबाव आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायबावबाय आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनगोन भिडिअखौ जुदि मोजां मोनोब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब आरो लाइक खालामना खाथियावनो थानाय बेलनि आइकनखौबो अल प्रेस खालामना ला जाहाथे आंनि गोदान भिडिअनि नटिफिकेशनफोरा नोंथांनाव सिगांग्रो मोनहैयो भिडिअफोरा माबा मोनसे गोरोन्थिफोर जालांब्ला नोंथांमोनखौ निमाहा होगोन होनना आसा खालामनाय थाबाय दिनै आं मानि सायाव आपडेट लानानै फैदों नोंथांमोना एसेब्लाबो मिथिखाबाय जानांगौ टाइटेल एबा थाम्बनेल नायनानै दिनै आं मोनसे बर'नि आबुं सावथुन बे बर'नि मुंदांखा डाइरेक्टर बिथां प्रबिन बर' एबा मैथा बर'जों डाइरेक्शन खालामजानाय बे बर'नि आबुं सावथुननि टाइटेलानो जाहैबाय मिस्टार ग्रेजुएट स' नोंथांमोना बे भिडिअखौ जुदि दासिम मोनाखै अब्ला आंनि चेनेलनि गेजेरजों नायहैनो हागोन बे भिडिअनि ट्रेलारा दा बावैसो रिलिज जाना थांबाय मिस्टार ग्रेजुएट बर'नि आबुं सावथुनाव बर'फोरनि गोबां मुंदांखा फावगिरिफोरखौ फाव खालामनाय नुनो मोनगोन बे आबुं सावथुनाव गुबै फावखौ खालामदों बिरफुं मनिषा माइनाव मैना देगारसिं रन्जित कमलेश्वर कामिनी कृष्णा राकेश अरुणा बुहुम आरो गोबां फावगिरिफोरखौ बे आबुं सावथुनाव फाव खालामनाय नुनो मोनगोन बे आबुं सावथुन मिस्टार ग्रेजुएटनि स्ट'रि एबा स्क्रिप्टखौ लिरदों प्रबिन बर' एबा मैथा बर' प्रडिउसार बिरफुं महिलारि मेकआपखौ खालामदों राकेश बर' एक्सन आरो डाइरेक्शनखौ खालामदों सोमखोर नार्जारि नोंथांमोन भिडिअखौ बेखिनिसिम नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय